खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बाक्सानि बागानफारियाव रोनसोन्द्रि थियेटार हानजानिफ्राय सामार थियेटार केम्पआ मैया जोबनानै थांबाय 20 जुलाइनिफ्राय जागायनानै 31 जुलाइसिम खुंफुंजादोंमोन बागानफारा बाथौ आश्रम फरायसालियाव रोनसोन्द्रि थियेटार हानजानिफ्राय सामार थियेटार केम्पआ एनएसटि त्रिपुरा सानसुमा बर' आरो सिनेमा एन्ड थियेटार आर्टिस्ट करिश्मा बर'नि दैदेननायाव 2 साननि हाबाफारिजों खुंफुंजादोंमोन बेनिनो मैया जोबथा सानाव मोनथाम सुंद' थुनफावथाय दिन्थिफुंनायनि गेजेरजों रोनसोन्द्रि थियेटार हानजानिफ्राय सामार थियेटार केम्पआव बाहागो लानाय सोलोंसाफोरनो गांफा फोरमान बिलाइ होनानै मान बावनाय जायो मैयानि जोबथा हाबाफारियाव बाहागो लादों अल इन्डिया रेडियो गुवाहाटीनि मेथाइ रोजाबगिरि जतीन्द्रनाथ बर'जों लोगोसे मुसलपुर कलेजनि प्रफेसार प्रान्जल ब्रह्म बागानफारा दखरा एबसुनि गाहाय नेहाथारि रनस्वndri मुसलपुर जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि सनेश्वर बर' बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आखान्थि नेहाथारि हांगामा बर' आरो माखासे बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। गिबियावनो गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय जोङो 20 जुलाइनिफ्राय स्टार्ट खालामनानै दिनै 31 जुलाइआव बे हाबाफारिखौ फोजोबबाय आरो दिनै जोंना दङमोन फोजोबनाय हाबाफारि क्लोजिं सेरेमनि बेयावहाय जोंना जोबोर मोजाङैनो जाफुंबाय बे हाबाफारिया बेयावहाय जोंना टीमाव दंमोन मोननै टीम बानायदोंमोन जोङो गिदिरफोरनि मोनसे आरो उन्दैफोरनि किड्स एन्ड एडल्टआव दङमोन जोंना 22 जन स्टुडेन्ट आरो किड्सआव दंमोन 20 बे मोननैबो क्लासखौ आंजों लोगोसे आंजों सासे दंबावोमोन फोरोंगिरि बिथाङानो जाहैबाय सानसुमा बर' त्रिपुरा नेशनेल ड्रामा स्कुलनि पास आउट आरो बिथाङा सासे स्क्रिप्ट राइटारबो थ' जों सानैजोंनो बे क्लासखौ लानाय जादोंमोन आरो जोंना बे वर्कशपखौ कोअर्डिनेट खालामदोंमोन रनस्वndri बेखिनियानो बेसेबां साक्सेसफुल जोङो साक्सेसफुलाथ' बेनो स्टुडेन्टफोरनि साक्सेसआनो जोंनि साक्सेस दिनै स्टुडेन्टफोरखौ जों साक्सेस होननानै बुंनांगोन मानो होनोब्ला 12 सानाव बिथांमोनहा जाखिनि सोलोंबाय दिनै बिसोरो डेमनस्ट्रेशनबो लाखिनाय जादोंमोन बेयाव जोबोर मोजाङैनो एक्टिं खालामदों आरो बेयावहाय जों गोबां आलासिफोर लिंहरनाय जादोंमोन अडियेन्सफोर लिंहरनाय जादोंमोन नायनो थाखाय बिथांमोननि पारफरमेन्सखौ नायनानै गोबां मानसिफ्रानो जोबोर बाख्नायदों आरो मोजां मोनदों आरो एज ए आर्टिस्ट आं बुंनो लुबैयो जोंनि माने गोजोननाया जेब्ला अडियेन्सआ जोंखौ आखाइ खबो बेनो जोंनि देरहासारनाय बा अडियेन्सनिफ्राय जेब्ला जोङो आखाइ खबनाय मोनो बेनो जोंनि देरहानाय बा साक्सेस जानाय होननानै आं मानिनानै लायो आरो दिनैबो जोङो बेखिनिखौ मोननो हादों थ' जोङो जोबोर मोजाङैनो बे प्रग्रामखौ जागायनानै जोबजासिम साक्सेस खालामनो हाबाय होननानै आं आसा खालामो मोनबेसे नायजाब फोरोंनो जोङो बेयावहाय 15 मिनिट्स 20 मिनिट्सनि गेजेराव जोङो पारफरमेन्सखौ लाखिनाय जादोंमोन बेखौ जोङो मोनथाम ग्रुपाव बानायनाय जादोंमोन मोनथाम टीम बानायहोदोंमोन मोनसेया जाबाय नेचुरेलिस्टिक ड्रामा मोनसेया रियेलिस्टिक ड्रामा एन्ड मोनसेया जाहैबाय जोंना फिक्सन ड्रामा थ' जोङो मोनथाम बेखौ डिभाइड खालामनानै होदोंमोन मोनथाम टीमाव बिथांमोना मोजाङैनो खालामबाय बेसेबां स्टुडेन्ट बाहागो लानाय जोङो ड्रामाखौ अनलि एडाल्टफोरखौल' खालामहोनाय जादोंमोन किड्सजों जोङो बांद्राय गोलाव समबो लानो हाया आरो 10 सानाव बिसोरखौ मोनसे ड्रामा खालामहोनाय बा पारफरमेन्स मोनसे रेडि खालामनायाबो एसेबां गोरलै नङा थ' जोङो एडाल्ट ग्रुपखौल' बेयाव खालामनो होनाय जादों किड्सखौ जोङो पारफरमेन्स खालामनो होनाय जायाखै नोंथांनि बे बोसोराव माबाफोर फिल्म फैगोन नामा बे बोसोराव फैनो गोनां फिल्म दङ फिन साजा बेनि शुटिंआ जोंना जोबनानै थांबाय दा माखासे टेकनिकेल खामानिफोर जेरै भइस डाबिं एडिटिं बेफोर सोलिगासिनो दङ बेयो रनस्वndriनिफ्राय ओंखारगोन रनस्वndriनि बेनाराव बेनो ओंखारगोन आरो बे जाहैबाय फार्स्ट फिल्म बिथांमोननि आंबो बिथांमोनजों खामानि मावनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों बे फिल्मखौ आगोलाव जेरैबायदि फिल्मफोरखौ अनसायबोदोंमोन आं अनसायनाय मोनबोदोंमोन बेबायदिनो फैबाय थानाय समावबो अनसायनाय मोनगोन आंबो सासे आर्टिस्ट जानानै गुबुन आर्टिस्टफ्रा जेरै लुबैयो बेखौनो आंबो हास्थायो आं जोबोर मोजां मोनदों जोंनि ससियेलनि खायसे एक्टिभिटिसफोरखौ सोलिनाय खायसे जाथायफोरखौ इयाव खेबखांनानै बे ड्रामानि गेजेरजों फकास खालामनो हादों जोंनि गेजेराव जानाय खायसे जायफोर जाथाया जोंनि गेजेराव जानाङा बे खेथ्रआव बेखौ फोसाबनांगौनि खायसे मेसेज होदो बेनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोनो थारैनो बेफोरबायदिनि गेजेरजों बर' हारिमुवा जौगानायनि मोनसे
लामाखौ मोनलांगोन मोनगोन इसारा मोनगोन बेबायदि वर्कशपफोरनि गेजेरजों जों खायसे सोलोंसाफ्रा बे ड्रामानि फारसे मिथिनायनि उनाव मोनसे बेखौ मोनसे साधना हिसाबै लानानै बा प्रफेसन टाइपनि लालांनो थाखाय मोनसे थुलुंगा मोनगोन इनकारेज मोनगोन आं बेखौ आसा थिदों बेबायदि आयदाखौ गुबुन गुबुन ओनसोलावबो लानायखौ नोंथाङा साबजायो आं वेलकाम खालामदो बेबायदि माबाया वर्कशपफ्रा एक्टिं वर्कशपफ्रा बे बागानफारायावल' नंला गुबुन गुबुन जायगायावबो बेबायदि जानांगौ होमब्लासो बेयो जोङो गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि महरगिरिफोरखौ आर्टिस्टफोरखौ जोङो दिहुननो हागोन